बिटिएफनि सिङाव रामफलबिल सेरफांगुरि बे एरियानि इन्टेलेक्चुएल मिट बिटिएफ दोलोनि हांख्रायनायाव बे जथुमखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिटिएफ दोलोनिनो सेन्ट्रेल कमिटि टिएमबि कमिटि आरो गुबुन गुबुन लेभेलनि कमिटिफोरनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे बे मेलावनो नुजाफैनो हानाय जोंनि दतमा कन्स्टिट्युएन्सिनि बिटिसि दतमा कन्स्टिट्युएन्सिनि मानगोनां एमसिएलए आरो नुजाफैनो हानाय जोंनि 2 नं दतमा कन्स्टिट्युएन्सि एलएसि कन्स्टिट्युएन्सिनि मानगोनां एमएलए सार नोंथां आरो ओनसोलनि नुजानो हानाय गुबुन गुबुन जाथि माहारिनि मानगोनां इन्टेलेक्चुएल नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा प्रथमाव बुंनो थाङोबा आंना परिचया एसे आलादासो जायो आङो बिटिएफनि मिटिङाव दिनैसो फार्स्ट बेखौ गोदानथार माने गोलाव सम साख्रि मावबोनानै थानाय समाव जोङो गेजेरनि अबजार्भारमोन आरो जिखि पार्टिया सोर मा मावदों बेखौ एफा एफा नोजोर होबाय थानानै साख्रिया रिटायार जानायलाय दिनैहाय बिथांमोना गावसिनि उद्देश्य मावनो लानाय खामानि बेखौ खोन्थानायजों आरो जोंबो नुबोबाय थाखानायजों गोरोबनायाव आंनि साननायफ्राबो बिथांमोननि उद्देश्य बिथांमोननि आदर्श मावबोनाय गोलाव समाव मावबोनाय बे खामानिफोरखौ नुनानै गोजोननाय मोनदों आरो आङो बिथांमोननो खोथाबो हरदों जे नोंथांमोनजोंनो आङो रिटायारनि उनाव दा जा आजिरा सम जिरायनाय सम मोनदों बेहाय नोंथांजोंनो खामानि होगोन दा नोंथांमोननि पार्टियाव जगदान जेब्ला होबाय हानायखिनि खामानिखौ जिखि खामानि बिबानाव होआ बेखौ आं मावलांनायनिबो बे प्रस्तुति आरो दा दिनैनि मेलनि गेजेराव इन्टेलेक्चुएलफोरनि सिगाङाव मा बुंनो बयबो नुखानाय दा दहाय मेल बिखेगिरियाबो बुंबाय आरो नै जोंना दासो दिनैनि मेलनि बे माखासे आयदानि सायाव बेंफ्रुनानै होबावनाय बिथाङाबो फोरमायबाय 17 बोसोराव मा मावदों सोरबाया जेबो मावाखै होननाय बे बेसेबां जुक्ति दं दा बेखौ जावफ्लेबाय थानांगौ आं सानाखै दा 17 बोसोराव जेबो मावाखै होननाय बे खाना जेबो नुवाखै माने दा जों बुंनो थाङोब्ला आंना गामिया हरैसो क'क्राझारखौ रामफलबिल थांनाय रामफलबिल क'क्राझार थांनाय लामा जों उन्दैनिफ्रायनो बे लामाया ओरैबायदि माने साइकेलानो सालायजानायाव बिराद गोब्राब हाखर हाला दा मटरबो खारा दालांफ्राबो बिदिनो गिदिर गिदिर दा जोङो बे बिएसि एक्ट जाबाय बेवहाय मावनो हायाखैबाबो 2003 नि बिटिसि एक्टनि उनाव जे खामानिफोरखौ मावदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बहुत गोजोननाय मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय ओरैबायदि जथेस्थ जादों बे लामा थानायनिफ्राय फरायसालियाव थांनायनि थाखाय सोलोंथाइ होसोनायनि थाखाय जेरैबो सुबिदा जादों गोरलै जादों आरो बिथांमोननि समावनो जोंनि ओनसोलाव टेब्लेट थरसे नांगौबा सेरफांगुरियावसो फैनांगौमोन सेरफांगुरियाव फैनांगौ बनरगाव थांनांगौ नङाबा दतमायाव थांनांगौ दा बे बिटिएफ सरकार थानाय समावनो बे जोंनि आफला ओनसोलाव आं गुबैयै बे जायगानि मिथिंबाबो आफलानि आंनि मोन्दांथिखौसो खोन्थाग्रोनाय जाहैबाय आं मानो बिटिएफखौ फोथायदों बेखौ खोन्थानो थांनायाव आरो दा जोंनाव मोनसे पिएचसिबो जाबाय जोङो टेब्लेट थरसेनि थाखाय माबा मोनसे फिसा लोमजानायनि थाखाय सेरफांगुरियावबो फैनाङा मनरगावबो थांनाङा दतमायावबो थांनाङा
आब्लागा हमनो मोनो बेखौ ओमफ्राय आंनो जोंनो माखासे मानसिजों थाबायनानै बिनि समाव बेखौ गायसननो हानाय जायो अब्ला मा मावाखै ओनसोला डेभेलप जादों शिक्षा अनुष्ठानफोर बेफोरखौथ' बुंखानाय जाहैबाय मा मा अनुष्ठान दङ बेखौ नुवाखै नामा बेखौ मावाखै नैबेनि बिसोर बे जिनिसखौ नुवा माने मेगन नुनाय क्षमताया बिसोरनाव गैया खाना ओमफ्राय माने मालाय मोजां मावोबा बेखौ हिंसा खालामनाय बे भाबखौसो फकास खालामनाय जायो बिथांमोननि बे रावफ्रा ओंखायनो आं खावलायदों आंबो खावलायदों आरो जोंहा हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो खावलायना दोनखाबाय रायजो राजानि अबिगनै रायजो राजा नोंथांमोननि बयनिबो मददसा पार्टिया जेबो खामानि मावनो हाया बेथ' रायजो राजाया बयबो सापर्ट खालामोबा पार्टिया मावनो हायै जेबो खामानि गैया गासिबो खामानिखौनो मावफुंजोबनो हानाया पार्टिनि क्षमता दं दा बे पार्टिनि क्षमताया बयबो रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब दायित्व लानानै मावनाय बेनि सायावसो सोनारो होननानै ओंखायनो आंबो खावलायबाय बयबो रायजो राजाफ्रा फैगौ बिटिसि इलेक्सनाव दा जे थांखिखौ लानानै मोननै मिशननि खोथा बुंदों बे मिशनखौ साक्सेस खालामनायाव बयबो दायित्व लालायनानै आंल' नङा आंजों थाफानाय आंनि लोगो दिगि आंनि न'खरनि मानसिफोरखौबो बिटिएफआ मा मावनो हामारदों सोरबाया मा गायना लाग्राफ्रा मा मावमारदों बेखौ खोन्थालायनानै एसे बुजायलायनानै बिटिएफ हान्जाखौनो नैबे बिटिसिनि इलेक्सनाव देरहासार खालामनायनि दायित्वखौ बयबो लालायो आं बेखौ खावलायदेरबावदों आरो दा दिनैहाय गोबांथार आं बुंनो लुबैयाखै दा उननि समफ्राव आङो बुंगोन दस्रा बाथ्राफोरखौ दा आं गोजोननाय मोनदों दा आसाबो खालामदों दा बिथां जे मिशननि बाथ्राखौ फोरमायदों बे मिशना साक्सेसफुल जादों बेखौ इसोरनाव आरज गाबबाय ओमफ्राय जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय बे एरियानि जोंनि जाथिनि जोंनि बाहाय थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बे जाथिफोरजों जों जयैनो थालायनानै बे ओनसोलनि उन्नति दावगानायजों लोगोसे जोंनि समाज बेबस्था राजखान्थि बेफोर बिथिङाव दावगानाय लाबोनो हायो बेखौ आसा खालामदों आरो दा बिथांमोना माखासे खामानि मावनायखौ लानानै बिराद देरगानाय देखायो दा खिन्थु बुद्धि गैयाबा बिजौआ बोरै जालायखो दा बिथांमोना जाय खामानिखौ मावगासिनो दं बे बिजौनि खामानिसो दा गुदिखौ फाउन्डेसनखौ मोजां खालामखाना लाबाय नालाय बे बिटिएफनि समावनो हाग्रामा महिलासारनि दैदेननायावनो माखासे बिटिफ्रा इडुकेसननि इनफ्रास्ट्राक्चार जाजोब्बाय इडुकेसननि माखासे फेसिलिटिफ्रा जाजोब्बाय माखासे बर' सेंग्राफ्रा बर' लाइमोनफ्रा लेखा गोरों ओंखारबाय साननाय हनायफ्रा एसे सोलायनाय फैबाय लामा सामा जाखाजोब्बाय बेखौथ' गले गले मावनाङा दा जोंनि थाखानाय फैसाखौ जोंनि दस्रा डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनायनि थाखाय एफा एनै आखायाव लादेरदों बेखौ बिथांमोना लानानै बिराद देरजायो बे गोदान माबा मिशन होननानै मिशनालाय बयनाव दंखायोना मिशन गैयाबा रावबो बेक्तिगत हिसाबैबो थांनानै थाखाया आरो बेलाय मोनसे इन्टेलेक्सुवेलफोरनि मोनसे पार्टि हान्जासो दा जों नुयो बे हान्जायाव बिटिएफ हान्जायाव अनेक गोरों मानसिफ्रानो जमा जानानै दं बिथांमोना मिशना मा जिनिस बेखौ मोनथिखायो नामा दा बिथांमोनाल' मिथिगौ नामा दा बिथांमोना बे मिशननि खोथा लानानै बिराद माखासे मावदों जोंनि समावसो बे जादों होननो नागिरो आरो खिन्थु माखासे खामानिफ्रा बिटिएफ दोलोआ सरकार खुंनाय समाव बे फाउन्डेसनखौ मजबुत खालामनानै दोनखानाय खायसे बे मजबुत फाउन्डेसननि सायाव दा बेफोरबायदि खामानिखौ मावनो होननानै मोनफा मोननै आखायाव लानो हादों थेवबो बियो जेरैबायदि खोथा होदों बिथांमोना बे खोथा बायदियै मावफुंनायखौ जों नुवाखै आरो दा दिनैहाय आङो गोबां खोथा बुङालासे मेलाव नुजानो हानाय बयबो दैदेनगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ खेबसेखौ जासिनानै दिनै नुजाजेननायाव बे फंनैसो बाथ्राजोंनो एसेयाव फोजोबनाय गोजोनथों।